Ultapani and Saralpara in Kokrajhar district of Assam is an enchanting land of natural wonders waiting to be explored beyond the casual picnic-goers. Join us in our journey to uncover history, the layers of beauty and biodiversity that these tranquil landscapes hold. The road to Ultapani takes us on a scenic route approximately 2 hours from the town of Kokrajhar. As we arrive, our first destination is the Aryabrahma Gyan, a historic Shiva temple steeped in history. The temple, built in 1953 by the revered Bodo yogi Baba Nabin Brahmari, has a tale to tell. A yogi who devoted 12 years of his life to meditation on this very spot, achieving jnana, the ultimate enlightenment. Our journey takes an enlightening turn as we find ourselves in the presence of the chief priest, a custodian of the temple's rich history. As he graciously welcomes us, we are taken into a mystic world by the fascinating narrative of Baba Nabin Brahmari. The chief priest, a repository of wisdom, shares with us the spiritual essence that permeates the air around the temple. Ultapani जखन बे 1953 आव गाव ध्यान थप फैसा खालामनानै ध्यान खालामनानै बियो सिद्धि मोनदों आरोखि गावनो बै उल्टापानि दै सेरावनो बेनिफ्राय बे सिद्धि मोननानै ओमफ्राय उनावहाय बिदिनो सिमांफ्राव माबा जिनिसफोरखौ नैबे अन्थाइ बेफोरबादिखौ गासिबो माने सोबनाय माने बोखां लाय सोबनाय होनानै माने बोखां लायनानै दोनफैबाय थादोंमोन बे बाबाया ओमफ्राय बे शिबलिंगआबो सिङाव दङ फिसासो बे फिसा मोनाखै बेखौ माने माबा खालामनानै जिनिसखौ गिदिरै माबानानै बानायनानै दोनदों आरोखि सिमेन्टजों माबा लायनानै नङाबा फिसा बेबो मोनखानायसोमोन शिबलिंगआबो एसे गोलाव मोनदोंनो बे दैयावनो उल्टापानि दैयावनो ओमफ्राय बिदिनो फैसाबो मोनदों अन्थाइनि फैसा बेबो दं दाबो बेबायदि मोनदों बिदिनो मैदेर गुफुरबो मोनदोंमोननो बेबायदि मोननानै उनावहाय बियो फ्राय बेवहाय 1998 सिम 98 सिम थानानै बेनिफ्राय बेयाव जों थांबावदों थिनालियावसो माबा बियो रुंसारि जाहैदों आरोखि बे बाबाया दा जोंहा बे धोरोमखौ सिबिग्राया बे बाबानिनो माबा भक्त गालांनाया नेपालाव दं बेंगलाव दं जोंनि आसामाव दङ नेपालावबो दङ ओमफ्राय नैबे बेफोरखौ जोङो नोंसोरो जुदि माबानो लुबैयोब्ला मोननो लुबैयोब्ला एकदम बे बेंगलनि आसाम नेपालनि बेफोर भक्तखौ मोननो लुबैनानै दा मागि रिसेन्टलि फैगोन मागिफोरनि बाव बिराद गिदिर माबा जायो आरोखि कनफारेन्स जायो बे कनफारेन्सआव बेहाय मोनजोबगोन आरोखि उल्टापानियाव बै बाबानो 9000 बेसेबांबा सामथिं 10,000 माबानि सिसौ होनानै गालांखादों बियो बे स्वामी नबीन ब्रह्मारिया बे जिनिसा माबा खालामना होदों जोंनि शिब सारनि माबा मिसेस सेउलि मेडाम सेउलिया बेनो बे जिनिसखौ बानायना होदों आरोखि बेल' नङा बे लामायाबो बे माबा सिसि ब्लकआबो बेनो होनाय ओमफ्राय बै नेक्स्टआव जग मन्दिर दङ बेबो बे मेडामानो होजोबनाय आरोखि फुजारि हिसाबै जों साब्रै दङ साब्रै दा गाहायाव आंखौ खालामना होबाय ओमफ्राय दङ नैबे सेकेन्ड थार्ड ओमफ्राय फर्थ साब्रै दं जों ओमफ्राय बिदि जानाय लोंनायाथ' जोङो बे बाबानो बिदिनो भक्तफोर लाबो माने जोंनो खुनुरुखुम खराखौ होयो आरोखि इसा खालामदोंमोन बैयाव 12 बोसोरनि माबायावसो उनावसो बियो सिद्धि मोनदों आरोखि The vibrations of years of meditation linger, creating an atmosphere that resonates with tranquility and divine energy.
Visitors, often captivated by the external beauty, may miss the profound spiritual significance that Ultapani holds. Beyond the serene facade lies a world rich in history, spiritually profound, and teeming with life. Ultapani and Saralpara beckon not just picnickers, but seekers of the hidden, beckoning us to unveil the secrets they guard so dearly. Stay tuned as we uncover the treasures of this Shangri-La of nature, one revelation at a time.